दंफैयो रेमांसा आगुनि मिनिस्टार आरो लोगोसे बिभिन्न माबानिफ्राय सफैनो हानाय दैदेनगिरि बिथांमोन बयनिसिम आंनि अननाय गोजोननाय आरोबाव खुलुमनाय जासिहरबावनाय जाबाय। इसोरा जों बयजोंबो लोगोसे थाथोंसै, इसोरा बाख्नाय जाथोंसै। बे समावहाय जोङो इसोरनि गाहाम बाथ्राखौ नायनायनि आगोल जों आरोबाव इसोरनाव खर' गंगायै जों प्रार्थना खालामनि। जों इसोरनावहाय गावनि जिबनखौ जों गथायनि प्रार्थना खालाम दे। हालेलुया। महान ईश्वर जिहुआ प्रभु आफा, जों बे समाव आरोबाव जोंनि गोसो मोदोम जिउ गथायदों आफा, आरो नोंनि फारसे प्रभु जोङो लामा नायनानै जों थाबावबाय आफा। नोंनि गोथां बाइकनि थाखाय आफा, नों बयनिबो जिबनावहाय नोंनि गोथां बाइकखौ जों प्रभु नोंनि जोंनि खालि थानाय अन्थरफोरखौ प्रभु नों सुफुंनानै होदो। बे सम आरो जोंनि गोसो मोदोम जिउ गथायदो। बे प्रार्थना बासायगिरि जिसुनि नामै बिबाय, आमेन। मैयाहाय जि फरायदोंमोन आं जोंनि जि थीमनि बाइबेल कड होनाय गितमालानि 133 नम्बर, आं बेखौ आरोबाव बे फुंनि बेलायावहाय फरायनानै होनो नागिरबावदों। आरो बेनिफ्राय नैथि बाइबेल कडआ जाबाय गांनैनि खरन्थिया 13 बाला आरो 13-11 कड। गांनैनि खरन्थिया 13 बाला 11 सिरिसिम, 11 सिरि माने 11 कड। जोङो गितमालाखौ जों फरायग्रोनि। नायदो बाहायफोर, लोगोसे थानाया बेसे गाहाम आरो एसे खुसिनि बाथ्रा। बेयो हारननि खर'आव लुजानानै हारननि दारियाव बोहैलांनाय मोजां थावनि समान, जे थावा बिनि बस्त्रनि रोबैसिम बोहैलांबाय। बेयो जियन हाजोसिम नामायबोनाय हारमन हाजोनि निहोरनि समान, मानोना बेयाव प्रभुआनो गोथांनि बोरखौ अरायबो थाखाय दोनखाबाय। आरो बेनि उनाव गांनैनि खरन्थिया 13 11 कड़नि खोथा। जोबनायाव बिदा फंबायफोर, रंजादो, फोसाबजादो, बानजायजादो, मोनसेखौनो सानदो, गोजोनै थादो। अब्ला अननायनि आरो गोजोननायनि इसोरा नोंसोरजों लोगोआव थागोन। इसोरा गावनि बाइफोरनि सायाव थानानै बोर होथोंसै। आं दिनैहाय बिसेसकै मोनब्रै बिसयखौ आङो गुसुं-गुसुङै बुंनो हास्थायदों। बे जाहैबाय looking things in God's way, इसोरनि नोजोरजोंहाय जों नोजोर होनाय। आरो 2 नम्बर खोथा जाहैबाय, 2 नम्बर खोथाया understand the Christian value। जोंनि ख्रिस्टियान भेल्युआ मा, जों बेखौ बुजिनाय। आरो 3 नम्बर आं बेखौ बुंनो हास्थायदों, बी ए पीस मेकार। नट अनलि पीस लाभार, किन्तु पीस मेकार। शान्तिखौ मोजां मोनग्राल' नङा, किन्तु शान्ति खालामग्रा दङ पीस मेकार। आरो जोबनायावहाय आं मोनसे बुंनो हास्थायबावदों दिनैनि खौसेथिनि जे माबायावनो, say no more to me, but say no more for me। बुंदो आंनि थाखाय नङा, किन्तु गुबुननि थाखाय। नैबे मोनब्रै बिसयखौ आं बुंनो हास्थायदों। looking things in God's way। जोङो इसोरनि नोजोरजोंहाय नोजोर होनाय।
마코 너저러나이 비슷하게 내 먼돌이 jadi Kristianlah mondori jiwana ko hai ঈশ্বরী নজর hai jeng nai ham sula karan be jabe mondoriya Kristoni mada it is be monse organization na ba monse be committee lo na ba monse অনুষ্ঠান be na kendo be mondoriya jabai Kristoni mada आरे क्रिस्टुआ गथांखाय बे मंडलिया गथां जिसुआ बुंदों the gates of hell cannot prevail against it जिसुआ बुंदों नरकनि गेटना नरकनि पावारा बा गथैनि पावारा बेखौ नष्ट खालामनो हानाय नङा the last ever enough बे थाबाय थागोन गसंबाय थागोन जौगालांबाय थागोन मानो गोथां प्रभु जिसु ख्रिस्टनि मोदोम आरो बे ख्रिस्टनि मोदोमखाय नैबे मण्डलिया गोथां आरो बे नोजोरजोंहाय नोजोर बोनानै पौला बेनिखायनो बुंदों नोंसोरो फोसाबजा नोंसोरो गावजों गाव कमफर्ट खालामलाय नोंसोरो गावजों गाव दिखांज्लाय नोंसोरो गावजों गाव मोनसे आखोनो सान मोनसे गोसोआवनो नोंसोर नांनानै था मोनसे फोथायनायावनो नोंसोर नांनानै था and it is a sign of unity and love मोनसे साननो हाबायब्ला नोङो आरो बे नोजोरजों जुदि नों मण्डलिखौ नायनो हाबायब्ला अब्ला नोंनि मण्डलिया गोजौआवहाय दावगागोन पौला बेखौनो बुंदों grow in all things in Jesus Christ नोंसोर गासैबो बिथिङावहाय नोंसोर जौगालां होननानै बुंदों जौगालां दा नैबे इसोरनि नोजोरजोंहाय जों माब्लाबा समावहाय जोङो नायनो जोङो फैमाल जायो मालाबा समाव जों ओरैबायदि फैमाल जायो जे आंनि जि पजिशन आं बबे जायगायाव गसंनानै दङ आंहा मा रेसपन्सिबिलिटि दिनै आखायावहाय दङ बे नोजोरखौबो जोङो नायनो थाखाय मालाबा समाव जों फैमाल जायो आं जे सासे मेन्दा फालोनि लावखार आं जे मोनसे गिर्जानि मोनसे गिदिर रेसपन्सिबिलिटि पजिशनावहाय दङ नै बेखौबो मालाबा समावहाय जोङो मोजाङै नोजोर होनानै नायनो जों फैमाल जायो And in the female we fail in our life. जों जीवनावहाय जों फैमाल जायो सानसेखालि इसोरा जेरेमियाखौ बुंदों जेरेमिया 1 जानांगौ बेयो 1:11 12निफ्राय 11निफ्राय 12 इसोरा जेरेमियाखौ बुंबाय जेरेमिया हरैहाय नाहरसाय नों मा नुदों Look at this मा नुदों नोंलाय जेरेमिया बुंबाय अ प्रभु बे आलमन्ड बिफांनि दालाय आरो इसोरा बुंबाय नोङो थिगखौनो नुदों नोंनि जि नोजोर बे नोजोरा थिगानो इसोरा जि नोजोरजोंहाय नायदों बे नोजोरजों जेरेमिया नायदों इसोरा नुदों बे आलमन्ड बिफांनि दालाय आरो जेरेमिया बे एखे पिक्चारखौ बे नुदों बे आलमन्ड बिफांनि दालाय and that's the way that we have to look the things in God's way आरो बेनो जोंना जों इसोरनि नोजोरजोंहाय जों नायनो जों नाजानाय बे ख्रिस्टियान नंलायबाबो बेनिखायनो नोंनि जि पजिशनाव दङ गिर्जानि जुदि रेसपन्सिबिलिटि जोंहा दङब्ला बे रेसपन्सिबिलिटिखौहाय इसोरानो दिनैहाय आंखौ लिंदों होननानै सान इसोरानो आंखौ दिनै बे पजिशनावहाय दोनबाय होननानै खोथा एक्सेप्ट खालामनानै ला गनायनानै ला जिहेतु इसोरा नोंखौ लिंदों दिनैहाय मण्डलिनि खामानि मावनो थाखाय नोङो सासे पास्टर आं सासे मेन्डाल लावखार इसोरजों लिंजानाय गिदिर रेसपन्सिबिलिटि आंहा दङ बे रेसपन्सिबिलिटिखौ लानांगौ
लानानै बे सिन्ताधाराखौ लानानै आं दिनै मण्डलिखौ आं दिनै लानांगौ बे नोजोरा इसोरनि नोजोर आरो बेखायनो जिसुआ बुंदों feed my flock आंनि मेन्दाखौ नोंसोरो जाहो नों जाहो जीवनाव आत्मिकआव अभाब दङ इसोरनि बायखौ बिसोरो दिनै मिथिनांगौ इसोरनि बायखौ बिसोर दिनै रोदा सुनांगौ इसोरनि बायखौ बिसोरो सोलोंलांनांगौ गेरेमसा जानांगौ हासार गोनाङाव फिथाइ थायनाय बायदि दिन्थां सुलुक जानांगौ and it is only God's way इसोरनि बायखौनि गेजेरजोंल' जोङो दिनैहाय जोङो बोलोगोरा जों ख्रिस्टियानफोर जों जानो हागोन इसोरनि बायखौनि सायावल' जों दिनैहाय गावखौहाय आबुं जों खालामनो हागोन आरो इसोरनि नोजोरा बेनो feed my flock आंनि मेन्दाफोरखौ नों जाहो आदार जा गांसो जा इसोरनि बायखौ बे नोजोरजों जों दिनै नोजोर नायदोंना जोंनि मेन्दाफोरा जोंनि लिडारफ्रा is very important आरो जेब्ला मण्डलियारिफ्रा बे इसोरनि बायखौ जोंहाय परिपुर्ण जाबाय नायदो माबायदि मण्डलिया माबायदि पावारफुल जायो बिसोरनि फंबायफोर जे जोङो बेनिखायनो इसोरनि नोजोरजोंहाय इसोरनि हास्थायनाय बायदि जोङो मावलांनो थाखाय जों नाजानि आं दहाय बुंखांदोंमोन जे जिसु ख्रिस्टनि इस्सा बेनो go in all things in Christ पौल बे खोथाखौ बुंदों एफेसियानि 4:15 खोथाया नोंसोरो गासैबो बिथिङावहाय ख्रिस्टनावहाय नोंसोरो जौगादो बे जौगानाया मोनसे not only as a spiritual group जोंनि आत्मिकता धार्मिकताखौल' जौगायो दिनैहाय जोङो बे संसारावहाय दङ जिसुआ प्रार्थना खालामदों सोरगोआव थांनायनि आगोल आङो बिसोरनि थाखाय फोरबो बेखौल' आं प्रार्थना खालामा नोङो बिसोरखौहाय संसारनिफ्राय बोखारनानै लां आं बेबायदि प्रार्थना खालामा खिन्थु प्रभु आं प्रार्थना खालामो नोङो बेखौहाय बिसोरखौ नों पबित्र खालामदो गासैबो गाज्रिनिफ्राय नोङो रैखा खालामदो प्रभु इसोर बेबायदि प्रार्थना संसारनिफ्राय थख' खालाम बिनि थाखाय बे प्रार्थना खालामाखै मानो जिसुआ मिथिगौ we Christian are the part of this society जोङो ख्रिस्टियानफ्रा बे मण्डलिया बे ग्रेटार मोनसे ससाइटिनि गेजेरावहाय मोनसे टाइमनि मोनसे ड्रप बायदि फिसा मोनसे अंश आरो बे समाजनि मोनसे पार्ट हिसाबैहाय दिनै जोंहा रेसपन्सिबिलिटिबो दङ how we can grow this society these people बे हारिखौ जों माबोरैहाय दिनै जौगानो हागोन that also matters आङो गोसोआव फैयो मोनसे सानसेखालि आं मोनसे M.M. थमासनि मोनसे लेखा लिरनाय आर्टिकेलखौहाय आं फरायदोंमोन M.M. थमासखौ हयथ' गोबाङानो मिथिगौ एक समाव बियो नागालेण्डआवहाय गभर्नरमोन बियो साउथ इण्डियान मानसि he was not theologianबो नङा खिन्थु more than theologian बे theologyबो फरायाखै खिन्थु एकेबारे theologianनिफ्रायबो बे बागमोन सानसेखालि मोनसे खोथा बियो बुंदों गावनि आर्टिकेलावहाय The Christians are conscious of the society. बिराद गिदिर खोथा थारमाने मा जोङो समाजनि साफा बिबेक बे बिबेकआ जोंखौ थोनो आं बोरै थांनांगौ बिबेकआ आंखौ थोनो आं मा मावनांगौ बिबेकआ आंखौ थोनो आं मा बुंनांगौ बे बिबेकआ आंनि थाखाय मोनसे ड्राइभार नंगौ नामा ड्राइभारसो So Christians are the driver of the society. So, बेबादिनो जोङो माने grow in all things जों सामाजिक भाबै जोङो दावगालांनांगौ
맥주는 것이 생겼다고 하는 프로부와 베프고하시다. 제가 개발 내가 저번에는 매달로나 근데 프로부니 차기네 가스임을 비팅하마 폴라 비크는 분들 in all things you grow in Christ Jesus. Economic growth. 내가 이코노미가 그야가. 내가 마음의 프로부니 미니스터보다 마우나. 내가 랑카우리안의 그야가. 내가 너네 마음의 미션이 가만히 나오게 남는 하나. 파울라비 그러는데 가스이버게 지어는 그로자 정말아. 내가 이코노미가 나고 하는 거구나. 내가 생각하더니 폴리스 소리 전잖아. 차이나와이 간세가리 아무새 유튜브 하이라이트. Why they are so much growing? 미설들이 많이 시방 fast growing. 월동할 만한 시방 많이 요가는 하던 이제 이코노미고. 마 보스토야. 메시니 보스토와 어리버리 자기가 니아지라고 소야들. 너 아메리카로 사이나리 보스토 mondon, 너 자르만하고 타는 사이나리 보스토 mondon, 잉글랜드하고 타는 사이나리 보스토 mondon, 오스트레일리아하고 타는 오스트레일리아 사이나리 보스토 mondon. In any part of the world, 지구의 비키비니 엉소할 사이나리 보스토 보동하여. Why? 많은 시간이 이코노미가 미술 그거죠. 베트남은 principle. That's very interesting. And देखो जगह मिचना. Number one principle, learn it. चलन. दो नंबर है make, बनाई. तीन नंबर है share it. देखो फंड. जो फंड नहीं आगर, बनाई नहीं आगर. Number one important मा learn it. Learning. 가만히 먹을 자가 정들이 보르프라 설렁나고 안 스쿨 상발 안 폴리스 상발 안 아람 안 먹는 나가 내 신자가 나니 양전히 시리지고는 보이는 나가 와이스탄 칸시오마 아타로 무술 가는 그 비마 비판이 소스나 되었어 그래서 너비 칸시아라비야 jadi kalsara tadi simbol demo haba jangan ni udah kau giba bipa di saya usah ada mana nggak jangan bangun jangan jangan ada mawas and that makes ada very kalsara jemni jiwa orang economically jangan down apa Paula mungkin grow in all things. Dengan ekonomi apa dengan apa? Bible mungkin bosan bisa apa? Giani manusia gabuni takai sana le, dia Cina ni dia nak nane mungkin. Mana? Cina ni dia nak, Cina ni dia nak. Kita murku manusia dani hai je mendem, dia kau nosto kerana itu. Dia piu satu sana. Kalau semua hai semua kena iman, don't think for tomorrow. Gabuni takai ni sel masih nak kau. No. Jesus Christ 여러분들 in different context. 그분 소모할 그분 가나나 미역은 가번이 타가 있는 산을 나와. 가번이 타가 있는 지하라. 가번이 타가 있는 것들이 베스트를 산을 해야라. 얼마나 너희들이 할 때 이발이들이 할 장난이라. 지자가 너희들이고 성난이라. 지자가 너희들이 할 마반 아니도모. 포지션 나가니도 매자가 능력이 타가이 운동하이 지레나이 제가 사기게 너희는 포지션 파먹라 가버는 피타이고 먼저는 너희는 코스트 파먹라 가버는 닙샤다 너희 너호라 알려버져 성사자는 건데 내가 주디 배우디 이코노미들이 그러자와이라 너희 이선이 타가이 건너 먹나 하걸 이선이 타가이 건너 건너 하걸 when you can learn and make and sell it 백한 사라져 와야 되냐 그러는데 알치하잖아 알치자와이라는 정말 알치자와이라는 다와나 하네 저희가 어저서 리소스고 어저서 선포를 놓으리야 내가 선포를 마마 그래서 이거 엑스포를 하면서 나자니
마 동을 좀 하. 수비자들 동을 하. 저기 그 하나로 보러내 나와. 마 선포기 동들이 하. 저 비고 들이 심바 엑스포트 하면 하지 마게. 디폴 접나 하지 마게. 비니 하는 저 비고 산나 하게. 아니 마오는 저는 하게. 어제 마음이 그러잖아. 좀 그러잖아. 다니 young generation of Nakadir grow in economically. As you grow spiritually, 아트닝을 조건에서 그것에 능 economically 능 기한업을 능 땅가는 거사. 엄나서 마네 저니 마바프라 마네 저거 너콜코 하이 조건을 하건 몬들리코 조건을 하건 미션이 가만히 그저 나오는 하건 이스라엘이 라이자 엑스텐 하는 하건 네. जोङो बाइबेलाबो बुंदों पौला बुंदों जोंजों धोनि जायो बेनिखायनो मा जिसुआ गोरिब जाफैबाय होननानै बुंदों जों गोबां नुबाय जे जोंहा अजस्र जों सम्पदफोर दङ बेनि थाखाय जों धोनि जानो आरो मोनसे खोथा बाइबेला दिनैहाय बुंबावदों जिसु ख्रिस्टआ दिनै बे संसाराव फैनानै गोरिब जाफैबाय जे नोङो जेन धोनि जानो हायो बोलोग्रा जों जानो हायो दावगालांनो जों हायो जिसु ख्रिस्टनि गासैबो उइकनेस दुर्बलताखौ लानायनि खारना बेनो गासैबो बे गाज्रि गिलिर बिबानखौ लानायनि खारना बेनो that you may grow नोङो जेन जौगालांनो हायो बे पापनि बिबानाव जों थायोब्लानो जौगानो हानाय सिन्जाधाराबा जौगाना जोंखौ नाख्रेबना दोनोब्ला जों जौगानो हानाय बेनिखायनो बे गासै सिन्जाधारा गासै दुख खस्थ गासै पापफोरखौहाय दिनैहाय जिसु ख्रिस्टआ जोंनि थाखाय क्रुसाव बे बानफैबाय जों जेन रेजें जायो रेजें अजनखौ जेन बांनो हायो पौला बुंदों आंनि जंगालारे माबा जिसुआ बुंदों आंनि जंगालारे जेन बा फै क्रिस्टनि अनगायनाफोर आरो बेनि उनावहाय नैबे जे मण्डली बे मण्डलीया क्रिस्टनि मोदोम हिसाबैहा जोङो बेखौ मोजाङैहाय जों जोथोन लानो जों नाजानांगौ दे जों नांगौ बेखौ डिभाइड खालामनो नाङा करन्थिया मण्डलीयावहाय बेखा जों नुयो सोरबाया पलखौ आं मानियो पलनिसो आङो सोरबा बुङो एपल' जों मानियो एपल'खौहा सोरबा बुङो खायफासाखौ जों मानियो सोरबा बुङो जोङो जिसुनिसो जों पलनिसो जों एपल'निसो जों खायफासनिसो डिभिजन ख्रिस्ट माबा मण्डलीयावहाय करन्थिया मण्डलीयाव बे दङमोन दै दा नैबे डिभिजन खालामनाया जोंनि ख्रिस्टियानफोरनि थाखाय बिराद गाज्रि मोनसे सरित्र आङो बहुद एक्सपिरियेन्स मोनबोबाय जिबनाव जे बहुद ख्रिस्टियान जायफ्रानाखि प्रफेस खालामो धोरोमनिया दिन्थियो इसोरखौ फोथायो मण्डलीफोरखौ दैदेनबोबाय बिसोरनो ओरैबायदि सम सफैयो बिसोरनि जिबनावहाय मण्डलीखौ बुखावनायनि अनेक जायो आरो खिन्थु सावरा बे मण्डलीया जाबाय ख्रिस्टन मोदोम बाइबेला बुंदों anyone who destroys the temple I will destroy him जायहा बे मन्दिरखौ नष्ट खालामगोन आं बेखौ नष्ट खालामगोन बिराद सिरियास मेटार बेनिखायनो दिनैहाय ख्रिस्टनि अनगायनाफोर गावबा गाव मन्दिराव खुनु दिन बे सिन्जाधाराखौ दालाङो जों मण्डली बुखावनायसोलै जों नोंसोरजों हाबनो हानायलै बे खोथाखौ दालाङो ओरैनो सिगां जों मोनसे मन्दिर दं 8था गामि जों मोनसे more than 100 माबाया फेमिलिया 100नि बारा अखालि थांनानै बुङो दा
ngasini be khusia atta mondol atta kamia khusia janango Jisu pujiasi janango dei atta mondolya atta kamia ekhe thai janango nam le khusia jinsa mitigona 예전에 기증에 크리스천이 mondol이 거기 무카우는 나잖아 serious consequence of it otherwise you know 사실 파스토가 warning 하죠 에이 너 밀라이데 भाई 너 mondol이 거기 무카우는 나가 너는 밀라이데 이스라 뭔가 마바 문세 너는 밀라이야 마 이스라 마바 문세 감나이세 그 mondol이 와 내 জীবন Babi percaya jangan lagi buka berani percaya ini punya cina nama. Pastor asli tahu, the time will tell. Sambil dia sama kantan. Mesti mana? Tuh itu masih nak. Dia kini dia masalah. Tidak. Abi manusia bukan ada masalah manusia. Nengat dengan kedang kisah luar saya berapa orang yang kau saya. Kena nengat kisah lu hamil benda apa? Mana? Be pastor ni agak kisah manusia bukan lebih tak. Nengat luar saya kena nengat kisah hamil benda benda. Nengat benda. Abi ke jawab ini juga dia terima. 아직 오늘 사실 모든 mondoli organization gaze를 그모이하 negative attitude प्रसार खालामनानै division based सृष्टि खालामबाय conflict सृष्टि खालामबाय संघर्ष सृष्टि खालामबाय आरो मिथिगौना last मोटोहा बे मोदोमा गाराय जानानै बे थैनो गोनां जादों आरो बावैसोनि सिगां सासे नुबाय आङो ख्रिस्ट मण्डली डिभाइड खालामनानै बुंदों आं पाउलनि आं केफासनि आं एप'लसनि होननानै दाबो होननानै बुंदों पाउला मा ख्रिस्ट मण्डलीया आनडिभाइडेबल बेखौ सुरमार खालामजाया भाग खालामजाया मोनसेनो बियो थानांगौ बे व्यक्तिया डिभाइड गाज्रि मालायनो डिभाइड खालामबाय आलदा खालामबाय आरो मिथिगौना बेनि कनसिकुवेन्सआ मा जादों केन्सार बेमार खैथा मासनि उनाव केन्सार बेमार serious matter. बेनिखायनो इसोरखौ गियो मण्डलीखौ आरो बे इसोरनि मण्डली होननानै बेखौहाय बेनि उनावहाय आं बुंनो हास्थायदों जे जोङो ख्रिस्टियान भेलुखौ जों बुजिनो नाजादों जोङो जेब्लानाखि बे ख्रिस्टियाननि भेलुखौहाय जों मिथिया अब्ला जोंनावहाय नैबे खौसेया अनलायनाया रिलेशनशिपआ जोंनि जिबनाव फैगोन बे जाहैबाय माथाइनि 22-38 बे जाबाय जोंनि मेन ख्रिस्टियान भेलु What is the value of Christianity होननानै बुङोब्ला नैबेनो जिहेतु बेयो मोनसे कमान्डमेन्ट जिसु ख्रिस्टनि कमान्डमेन्ट इसोरनि कमान्डमेन्ट इसोरखौ दुइ नम्बरावहाय जाहैबाय नोङो नोंनि नसुंफोरनि मानसिफोरखौ नोङो रिलेशनशिप इसोरजों सोमोन्दो लाखिनाय आरो दुइ नम्बरावहाय मानसिफोरजोंहाय सोमोन्दो लाखिनाय आरो सोमोन्दो लाखिनाया बेनो इसोरखौ अननाय माबोरै अननाय मोनथाम बिथिंजों अननाय Love your God. नोंनि इसोरखौ नोंनि गोसोजों नोंनि जिउजों आरो नोंनि हानाय मानिजों नोंनि गोसोजों नोंनि जिउजों नोंनि आत्माजों आरो नोंनि हानाय मानिया मा it involves strength नोंनि बोलोखौ बुजायदों नोंनि गोसो बुजायदों
hai onthor jo hai budai ar nani jiu jo atma jang de ar nani boler jang de ko nebe mantham biting hai jengni onnaya birat important be mantham ne ge jo hai bo be manse gya ba obla nang isor ko onnaya nang perfect janai ga pura janai ga bene bene ji shwa bung de nebe mantham biting nang isor ko no onnang go obla se nangni isor ko onnaya fulfill jagar pura jana hagar ar perfect onnaya jagar ni nebe onnaya jang jengla jo onnang ba obla jang bai mansi ko jo onnang be mannai ge samandra manse ko naganane manse pura jaya ar manse ko gubun manse ko naganane gubun manse pura jaya be mannai je be manse samandra dong nanga isor ko onbaibla be gosojo no onbaibla jiujo no onbaibla nani hanai mani no onbaibla nanga dani ha gubun aku no onne selaka nangni bima bipa ko no onne selanga nanga bibo pilana ko no onne selanga nangni mandolini bibo phombai ko no onne selanga nangni jibuna kono din manse hatred mugainai dis mana gaji mannai hinsa kalamnai nebe kono din sokanenga because you love with that spirit be atma jano onba be bolo jano onba be goso jano onba benikada nangni jibana hai nebe mugainaya kono din sokanenga dan nebe onnai jo jana ke jo onnai ran ba ni choi jo boy ko ko bana bana जेब्ला जों बयखौबो embrace खालामना लाबाय अब्ला unity बेवहाय दङ मोनसे साननाया बेवहाय सफैबाय मोनसे खामानिया बेव सफैबाय मोनसे फोथायनाया बेव सफैबाय and that's the way that we have to understand our Christian value and nैबे जोंनि Christian value नैबे अननाय गैयाब्ला आं जे Christian नै भेलुआ आरो थिन नम्बराव बि पिस मेकार अनेक समावहाय जोङो पिस लाभिं है करिदा बिदि दावराव जालायबायलै दिनैहाय मा खालामनांगौ जाखोरा है आंहालाय बाव थादोंनालै है सान्थि जानायखौसो मोजां मोनो जोङो मालाय गावजों गाव नांलायनाय गावजों गाव बुलायनाय गावजों गाव दावराव दावसि गावजों गाव हाना गुथा जालायनाय अशान्ति धोद आं मोजां मोननानै धोद आं बेयाव थाङालै नोंसोर मा जायो दा थांबाय शान्तिखौ बियो मोजां मोनो दावराव दावसि जानो नाङा बुज्लायनो नाङा हिंसा खालामनो नाङा सिथालायनो नाङा बेखौ बियो सानो बेनिखायनो बेनिफ्राय बियो गोजानाव थायो बे गावनाव जोङो बेखौ बुङो जाहैबाय पिस लाभार शान्तिखौ बियो मोजां मोनग्रा खिन्थु बाइबेला बुंदों Be peacemaker. Matthäus 5:9. Moti 5:9. মিলন খারিবিলাকে ধন্য আপনারে বলে কিয়নো তেওঁলোকে ঈশ্বৰৰ সন্তান বুলি প্ৰখ্যাত হ'ব जायफोरानोखि मिलायनायनि खामानिखौ मावो मिलनखारि बिसोरो धन्य बिसोरो बाख्नाय बोर होजाग्रा मानोना बिसोरो इसोरनि बिसा होननानै मख'जागोन इसोरनि बिसाजो होननानै मख'जागोन इसोरनि बिसाज्ला होननानै मख'जागोन मानोना बिसोरो शान्ति मेकार peace maker not only peace lover but peace maker मोनथाम डाइमेंशनजों जोङो peace maker जों जानांगौ peace make yourself peace with God इसोरजों शान्तियाव नों थाबाय था इसोरजों नों सोमोन्दोआव थाबाय था इसोरा जायनि थाखाय महान बेखौ नों जेब्लाबो नों सिखार खालामनानै थाबाय था इसोरनि राजत्वनि सिङावहाय नोङो था जीवन जापन खालाम बे जाबाय इसोरजों नों गावखौ peace make खालामबाय शान्तियाव नों लाबोबाय इसोरजों नों स्थापन खालामबाय शान्ति सुक्ति खालामबाय You are peacemaker with God. Do you know more peacemaker जोङो मा जानांगौ जों इनार जीवनावहाय जोंनि बे व्यक्तिगत जीवनावहाय जोङो
होननानै बुंदों मानोना जोंनि अन्तरा जोंनि जिबना कनफ्लिक्टिं संघर्ष फैबाय थायो जोंनि ख्रिस्टियान जिबनावहा पाउला बुंदों आङो जेखौ मावनाङा आङो बेखौसो मावो जेखौ मावनांगौ आं बेखौ मावा होननानै बुंदों I'm wretched आं दुखुथिया आइहा आंखौ सोर बिनिफ्राय बासायबावनो कनफ्लिक्ट बाइबेला बुंदों नोंनि अन्तरा बायनिफ्राय थगायसुलासिम आरो बे अन्तरा नोंखौहाय पापाव होलांगोन बे अन्तरा नोंखौ थैयाव होलांगोन मानोना बे अन्तरा डिसिटफुल थगायसुला आरो बे अन्तरजों नोङो दैदेन जाबायब्ला नोंनि जिबनावहा कठिन समाज फैगोन मालाबा समावहाय जोङो बे खुगाजों जों इसोरनि बाथ्राखौ बुङो मालाबा जोङो बे खुगाजों सोरखौबा जोङो रायो बे खुगाजों जों इसोरनि मेथाइखौ जों रोजाबो इसोरखौ जों बाख्नायो रोजाबनानै आरो बे खुगाजों जों सिनेमानि जों गित रोजाबो कनफ्लिक्टिं लाइफ संघर्ष जिबन मिलन गैया आंनि अन्तरावहा दसेनो आङो आत्मिकनि सानो सोरगोनि आं सानो दसेनो आङो बे संसारनि थाखाय सानो कनफ्लिक्ट संघर्ष पाउला बुंदों will save me from सोर आंखौ बासायनायनिफ्राय बेनिखायनो मिलनखारि जा जोंनि अन्तरावहा नोङो जुदि इसोरनि रावखौहायल' बुङोब्ला इसोरनि राव सत्यखौल' नों खाबु इसोरखौ बाख्नायनानै नों मेथाइ रोजाबोब्ला इसोरनि बे मेथाइखौल' नों रोजाब खुनु सिनेमानि नङा संसारनि नङा नङाबा नोंनि जिबना कनफ्लिक्टिं अबस्थायाव फैयो आरो इसोरा बेखौ मोजां मोना ख्रिस्टियान देवलायनाफोर यां पिपल सिख्लाफोर सिख्लाफोर बे जोंनि थाखाय साननो गोनां बिसय आरो बे जोंनि केरेक्टारखौ लुखांनायनि बिसय मानोना जों बे पिस मेकार होनना बुङो शान्ति खालामग्रा जा नोंनि बे अन्तराव अशान्ति जानानै दं दासिनो मोजां सानो दासिनो गाज्रि सानो दासिनो इसोरनि मानि थाखाय रोजाबो दासिनो संसारनि थाखाय रोजाबो कनफ्लिक्ट जानानै दं संघर्ष जानानै दं संसार आरो आत्मायाबो नांजानानै दङ नों बेखौ मिलन खालामनानै होनांगौ आरो जोंनि प्रेक्टिकल जिबनावहा जों मिलनखारि जों जानो हाजानांगौ ख्रिस्टियान तिन नम्बर मिलनखारि सोरजों जों मानसिफोरजों जोंनि मिलन जोङो सेस्था खालामनांगौ make peace with the people माबोरै peace खालामनाय जों बिसोरजों इसोरनि अननायजों बिसोरखौ अननाय इसोरनि आखाइजों बजबनाय बायदि जों बिसोरखौ बजबनाय जिसु ख्रिस्टआ बुंदों आं नोंसोरखौ दाउ बिमा बायदि बजबनानै लादोंमोन दाउ नोंसोरखौ जोथोन खालामदोंमोन गांखंनि सिगां दोनदोंमोन बेबायदि नोंसोरखौ अराय समाव अनबोदोंमोन नैबे इसोरनि गांखंजोंहाय इसोरनि अननायजों जों गुबुनखौ जों अननो सोलोंनांगौ आरो बे जाबाय जोंनि थाखाय गुबुनजों रिलेशनशिप खालामनाय जों मिलन जानाय आरो मा खालामनांगौ जोङो बे मिलनखारिनि दायित्वखौ जोङो इसोरा जोंनो होबाय होननानै बुंदों नंगौ ना जिसु ख्रिस्ट बे संसाराव फैनानै मिलन खालामबाय आरो बे मिलनखारिनि दायित्वखौ दिनैहाय इसोरा जोंनो होबाय जिसु ख्रिस्टआ जोंनो होबाय बेनिखायनो बे संसारनि मानसिखौ जोङो मा खालामनांगौ इसोरजों मिलनावहाय जों लाबोनो जों नाजानांगौ आरो बे जाबाय मिशननि खामानि बे मोनथाम मोनब्रै फोर डाइमेन्सनेल जे रिलेशनशिप पिस मेकार जोङो दिनै बे माबायावहाय दङ आरो लास्टआवहाय बेखौनो बुंनो हास्थायदों से नो मोर फर मी बुंदो आंनि थाखाय इम्पर्टेन्ट नङा आंनि थाखाय नङा आं बेखौ बुंनो हास्थायनाया मा गोबां समावहाय जोङो सानो what can you give for me दा आङो मा होनो हाना दा आङो बेसेबां बेथन होनो हाना आरो आं मालाबा सानो आंनो बिदि होब्ला हामगौलै आं बिदि जानांगौ गुबुना
आं सुबिदा मोजां जाबाय मालाबा समाव जों बिदि सानो आंबो सानो नोंबो सानो ना बेबायदि रोखोमनि जायो दा बले मोनसे खोथा बुंदों जेब्ला जोंनावहाय बेबायदि साननाया थाबाय गावखौहायल' इम्परटेन्ट सानबाय गावनि थाखायल' जोङो बांसिन सिन्ता खालामबाय अब्ला नोङो गुबुनाखौनो नेग्लेक्ट खालाम जेब्ला नोङो सानबाय आंनि मण्डले बयनिख्रुइ जौसिन बयनिख्रुइ बेस्टसिन बयनिख्रुइ गोरोंसिन बयनिख्रुइ गोरासिन बयनिख्रुइ साबसिन हामसिन आरो जोङो गोरों गोरा हिसाबै जों बांसिन फेसिलिटि जों मोननांगौ बेबायदि सानबायब्ला बे साननाया ख्रिस्ट'नि साननाय ख्रिस्ट'नि साननाया गावखौहाय गुरै खालामनाय ख्रिस्ट'नि साननाया गावखौहाय बयनिख्रुइ गाहायावहाय दोननाय लयेल्टि नैबे अब्ला बेनिखायनो बुंदों गुबुनखौहाय नोङो दामिसिन नों खालामनो नाजा आंनिख्रुइबो नैबे भाइया दाम गोनांसिन आंनिख्रुइबो नैबे भाइयाखौ दिखांनाया आंनि थाखाय इम्परटेन्टसिन जेब्ला नों बेबायदि सानबा अब्ला नोङो गुबुनखौ दिखांनाय जायो जेब्ला नों जेब्ला सानो आङो इम्परटेन्टसिन नोङो बे भाइयाखौ नों नेग्लेक्ट खालामनानै दोनबाय आरो बे भाइया नों नेग्लेक्ट खालामजानायखा बियो खुनु दिन जाखांनो रोंनाय नङा बेनिखायनो पाउला बुंदों esteem others more than you गुबुनखौ नों गावनिफ्राय दाम गोसासिन खालाम नैबे जोंनि ख्रिस्टियान जिउआवहाय बिराद इम्परटेन्ट let's say no more for me आंनि थाखाय नङा बेनि गुबुननि थाखाय आरो दुइ नम्बरा जाहैबाय दुइ नम्बरा गावनि थाखाय बांसिन सानालाबानो गुबुननि थाखाय बांसिन सान दहाय इस्टिम दाम होनाय गुबुनाखौ दाम गोसासिन खालाम आरो नेक्स्टआवहाय नोङो गुबुननि थाखाय नों बांसिन सानदो बांसिन साननांगौ दे एटिटिउड दे जोंनि मण्डलियाव बिभिन्न रोखोमनि मानसि थायो बिभिन्न रोखोमनि ख्रिस्टियान भाइ बहिनीफोर थायो बे लिडारफ्रा बेखौ साननांगौ साननो हानांगौ गुबुननि थाखाय बांसिन साननाय गुबुननि इन्टारेस्टनि थाखाय बांसिन साननाय बे जानांगौ मालाबा समाव जों सानो जों पुलपिटआव गसंनानै स्टेजआव गसंनानै बा बहायबा जों गसंनानै जोङो हानाय माने जेसेबां हायो जों खोथा बुङो आंनि दिनै टाइम मोन्दों होननानै बेबायदिबो जों बुङो दिनै बे मानसिफोरनि जिबनावहाय एमाउन्ट दं सोरहाबा माबा मोनसे बुंनांगौ दं सोरहाबा माबा मोनसे जालायनांगौ दं नै बेफोरखौबो जोङो मा खालामनांगौनो जोङो साननांगौ आरो बिसोरनि इन्टारेस्टनि थाखायबो जों साननांगौ जेब्ला जों गावनि थाखायल' सानबाय गावनि थाखायल' बियो मावलांबाय थागोन गावनि थाखायल' बियो खालामलांबाय थागोन आरो नैबे जोंनि ख्रिस्टियान जिबनावहाय जानो नाङा जिसु ख्रिस्ट'आ दिनै बे संसाराव फैबाय गावनि गासै सिंहासनखौ नागारनानै राजदरबारखौ नागारनानै सोरगोनि सुख गोजोनखौ नागारनानै बे गासैखौबो त्याग खालामनानै मर्यादाखौ त्याग खालामनानै बे संसाराव बियो गोरलै जाफैबाय because बियो मानोना बियो जोंखौ बांसिन दाम गोसासिन खालामदों बियो जोंनि थाखाय बांसिन बियो सानदों बेनिखायनो गासै मर्यादा आसनखौ जानगार गारनानै बे संसाराव बियो गोरिब जोनोम लाबोबाय I love you आं नोंखौ मोजां मोनो जिसुआ बयखौबो जिसुआ मोजां नैबे एटिटिउड बे साननाय जानाय जेब्ला जोङो माबागोन जोंनि ख्रिस्टियान जिबन जाफुं खालामगोन निस्सय जोंनि मण्डलिफ्रा जेरैबायदि दङ बेबायदिनो अराय सम खौसेयै थागोन जोंनि बे बिसिबिया अराय सम खौसेयै थागोन let us esteem one another let us think for one another think no more for me but think for you it is important इसरा जों बयखौबो बोर होथोंसै थेंक इउ